हाबाफारिया जादों जोंनि जिथु माने चिरां जिल्लायाव जिथु बड' जातिनि सायाव एफेक्सन जिथु फरेस्टनि जिथु एक्ट जों ट्राइबेला जिकुनु जायगायाव जोङो बखौबा खालामनो हायो। बे जिथु एफेक्सन जानाय जिथु बेटारि गैयै नेता रिम'भआव बेटारि गैयै नेता प्रमद बर' बे प्रमद बर'आ जिथु अन्याय बर'नि सायाव खालामबाय बिनि थाखाय जोङो मोनसे इमिडियेट प्रग्राम लानायनि थाखाय जों मोननै डिस्ट्रिक्टखौ लिंहरनानै हरखाबै मिटिं खालामनाय जाबाय। मा प्रग्राम माने जोङो खसिबालय जिथु बिटिआरनि खसिबालय क'क्राझार बेखौ जोङो एफेक्सननि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामगोन आरो बिनि जुगिदि आसाम गभर्नमेन्टनो आरो इन्डियान गभर्नमेन्टनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम दाखिल खालामगोन। बेनि गेजेरजोंबो बिथांमोना जुदि बे होखांनायखौ एभिक्सन खालामनायखौ जुदि दबथाया मा राहा लागोन? दबथायाब्ला जों आयेननि मथे खामानि मावगोन। आयेन जिथु संबिधाना जिथु बुङो बे संबिधाननि सायावसो जोङो माबा डिसिप्लिनखौ जों लागोन। बे हिसाबै जोङो जेसेबां दिनालागै बिसोरो एफेक्सननि बाथ्राखौ माबाना अन्यायखौ जुदि गाराब्ला जोङो आन्दलन खालामगोन। दरकारबा सुप्रिम कर्टआ मा बुङो बिनि सायावबो जोङो जाज खालामगोन।